सोलायबाय दे ओइ बे माबा लाबोदोंमोन हा सोरबा राननो लाबोदोंमोन दा लाबोदों ओइ नै गैला खालि जाबाय बाल्टियानो खालि जाबाय बाल्टियानो खासेया आसार थिमाखौलायबाय होनदों ना ओरै थां ओइयावलाय थां लाब्रासनो Ada. Dia. Ada. Khara jangol thio hoy dia yes jordar tali khara jangolor karone bhut ahise o khakra गामिनियानो जाबाय लिखोसा नामा गामिनिया जागासिनो जों गामिनिया आरो बेराय ओरैथो बारा गोरो boleh ranah lah tu income संग्राफ्रा UPPL नि income संग्राफ्रा नै नोंखौ होबालाय मा जागोन बे गोथाव दावसा न'आ सेस जाखाबायलै नों रानसै दिनै